नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। बे भिडिअआनो जागोन नोंथांमोननि गेजेराव आनबक्सिं आरो बे आनबक्सिंनि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोनगोन। नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ आरो नोंथांमोना आं दिन्थिनो सानदों। दा नोंथांमोना नायलांदो आरोना। नांगौ बुस्थुखौ नांखागौ आरो नोंथांमोननि थाखायनो आं माखासे सुबिदाखौ लाना फैगासिनो आरो नोंथांमोनाबो आंनिफ्राय गोबां बायदि रोखोम भिडिअ आरो नोंथांमोननि सुजिनो गोनां आरो सुजिजानाय ओरैबायदि भिडिअ लाबोगोन नोंथांमोन। दा आं स्टार्ट खालामसै आनबक्सिंखौ। होमब्ला नोंथांमोना नायदो ओरै दिन्थि केमेराखौ। फार्स्टआवनो नैबेखौ ट्राइ खालामग्रोनोसै। मोननै बुस्थु बिहरदों आङो। स्टार्ट खालामबाय। नायथारनि र' जेबो गैला लोगोफोर, बेखौ साइडआव दोननाय जाबाय। बुस्थुआथ' बोरै बोरै फिट खालामना हरदों, बेफोरखौलाय मानो नांबावगौ नङा होमबा लोगोफोर। मा जिराद नांगौ नोंथांमोन सासे ससियेल मिडियानि इउटुबार जानोबा? आंनाव माखासे थोजासे बुस्थुआनो गैजोबा, होमब्लाबो एडभान्सलि नोंथांमोननि माखासे मदद मोननायजों लोगोसे जुदि इउटुबनिफ्राय फैसा मोनोब्ला आं नोंथांमोननो बहुत बुस्थु मोजां मोजां बुस्थु लानो दंबायो। लासै लासै लालांबाय थागोन। थांगासिनो मानसिया गरम गरम खामानि मावजाया, सानै हयै मावनांगौ जायो। बेराफारसे जोंनि उदैनि थाखायबो थाखा फैसा नांगौ। नोंथांमोना नायबाय था आरोना। फ्लिपकार्टनिफ्राय बिहरनायमोन। नायनो लुगैनाया हामथारला लोगोफोर। नै बेसो मडेला। बेलेगबो होजायो आरो नै मडेलनि माबाया। दा आं बेखौनो खोन्थाग्रोनो सानदों नोंथांमोननो र'। माला माथो एसे फिसासो, पिक्साराव माथो गिदिरसो नुदोंमोन एसे। माने पिक्साराव माने जेब्ला आं बे माबायाव नायो शपिं माबायाव गिदिर नुदोंमोन, नाथाय फिसासो नै। नायदो नोंथांमोन माबादि हरै किसुम बेफोरबादि गेदे गेदे खालामनो हायो बुस्थुखौ। आखायाव लानो हायो। ओमफ्राय बे बुस्थु बेयाव लगायगोन आरो ना, मबाइलखौ सोनाय जागोन आरो। नोंथांमोननो खिन्थालांनि मारिनानै जाबाय। बेयाव मबाइलखौ जों खेबनांगोन आरोना। दा जे आं केमेरा शुट खालामगासिनो बे मबाइलजोंनो बेखा बहुत हरिकिसम खालामनो हायो। नैबेजों टिभिफ्रावबो दोननो हायो, माने बहुत फेसिलिटि आरो बे बुस्थुआ। जेराव मेरावबो माबा खालामनो हाजोबो। आखायावबो बहुत खामानि होयो बुस्थुआ। माने आं सिम्पोल भिडिअ थुदों, उनाव आङो गेमबल लागोन। बुस्थुआ ओरै बेखौ आं बारा आइडिया मोनजोबाखै। माने बहुत हरिकिसम बुस्थु राउन्ड बख'नोबो हायो माने। नायग्रोनोसै बुस्थुआ। बेखौ दा दोनथ'नोसै लोगोफोर, आरो मोनसे दंबायो। आंनिसो लोगोफोर माथो नायनो लुबैनाया हामथारला। नै मोनसेबा बेयाव लुनायखौ खोन्थाना हो। बेयाव मोनसे माबा दङ नैयाव गावसिनि। बेखौ ओरै खालामबाय बुस्थुखौ। स्टे अपेन गैला। नै लोगोफोर लाजालायो, जेरावखि थांना लाजागोन आरो ट्राइपड। खुलिबाय। हिन्जाव गोदानखौ बरनाय जाबाय। नायदो नोंथांमोन। भेरि नाइस। गोलैबाय। भेरि नाइस, भेरि नाइस, भेरि नाइस। रिमटबो दङ लोगोआव। बेखौ मा होनोमोन? नै मबाइलनि माबा डाबल बुस्थु मोनबाय आं। बेखौ आं बेयावबो लगायनो हागोन माने। दिस आउटसाइड।
cepat आरो मोनसे बुस्थु दंबाय नामा ना गैया बुस्थुआ बेयावनो थाखायो नामा बे रिमटखौ एसे दा बुजिनानै नायगोन नोंथांमोना लासै केमेरामेना एसे फावसायदो बेखौ आं एसे माबा खालामनि बेखौ बोरै जाखो बे बोरैलै एखेयानो माने एसे बेलेग आरो बुस्थुआ बेखौ बुजिना मोनासै मा बुस्थु मोनलायो अह माय गड लोगोफोर नै वाव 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 ओइ र' नोंथांमोन बेसेबां गोलाव जायो नायनि आंनिफ्राय बेसेबां गोजौ जायो नोंथांमोना नायनो हागोन खुलिबाय बेखौ टेप मारिबाय बेखौ टेप मारिबाय दिन्थिबाय खाथि लाबोनांगौ बेखौ खुलिनाय खोन्था खुलिबाय ओरै खुलिबाय बेनिफ्राय आरो मोनसेबाव नै ओरै खुलिबाय गोजौआव गानखौ दिन्थियो बेखौ खुलिबाय नैयाव आलाय जायो माने अजन होनो हायो बेवहाय बेनिफ्राय बारा बेसेबां थाङो आंथ' बारा मिथिला लाङोबा लक दङ होनदोंमोन अके नै बैयाव थांनानै केमेरामेना बेखौ आंखौ दिन्थिलांदो बेसेबां जागोन मिडियामनि आरो बिराद सलिडखा बेयाव मबाइलखौ दिन्थियोबा रायज्लायनांसो नांगौ गसंनाबाबो नांगौथारमोन आंनो बेखौ दा नोंथांमोननो खोन्थानो हाबाय टाइपराव जा आं नोंथांमोननो खोन्थादोंमोन दा नैबे रिमटजों माने डाइरेक्ट खालामनो हायो दा आं जेरावखि गोजानाव थाया मानो बे माने ब्लुटुथ कानेक्ट जाबाय आरो बेजों दा बे स्टेन्डखौनो आं दा नैयाव बहायनानै दोनगासिनो दं नोंथांमोनाथ' दहाय नुखाबाय दा बेखौ रिमट सेरनानै अन खालामनो हायो आरो दा नोंथांमोना रिक्वेस्ट खालामनो थाखाय गोजाननिफ्राय बेसेबां फकास खालामो नोंथांमोन खोन्थाबावो गोजाननिफ्रायबो जादों आरो ना जानायालाय लोगोफोर दा आं आखायाव लागासिनो दा नैबे स्टेन्डखौ दा आं सम मोननाय बायदिनो माने थाबायबाथाय मावो आरोना दा नोंथांमोना एसे माबा खालामबानो जाबाय आरो एसे उनाव फैसा मोनबा गेमबलखौ लानोसै नोंथांमोन माबोरै नुखो